गारिया माथो जाथारलांनिया दे फट' लादों नै सिख्लाफ्रा फट' तो हेलो लोगोफोर आंनि रिंसार आर BBTY यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे थाबाय तो दायो आङो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दंफैयो लोगोफोर तो लोगो बेयावहाय फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल जादों तो जोङो बेयावनो दायो एसे बेरायनो फैबाय नैबे जोंजों बेनाबो चेनेल दङ हेलो नोंना चेनेल नामामोनलाय BN बड' ब्लग दायो जों सानजों बिजों आंजों फैबाय ओमफ्राय जों ओरै सिङाव एसे हाबलांना नायसै लोगोफोर मा मा डेक'रेसन बानायदों सिङाव थांना नायसै जोङो नोंथांमोनहाबो थ'फादों जों तो दायो जों थाबायगासिनो उनावबो नाहरनांगोन नै सीरियस गेम कोई भी गेम नहीं हो सकता कोई भी गेम या फिर एप्लीकेशन प्रोग्रामिंग लैंग्वेज के बिना वो रन नहीं करेगा Kidney intestine it's a small intestine it's a large intestine में आपको नोटिस का अलग-अलग स्टेट में आपको फिल्म बनाने के लिए भेज देगा तो वहाँ पे 2 तरीके का इंटरव्यू होता है एक पहले कॉल इंटरव्यू होगा उसमें आपको सिर्फ आपका कम्युनिकेशन वगैरह देखेंगे उसके बाद नेक्स्ट मा खालामनो हागोन इंटरव्यू नोंथांमोना नै भिडियोग्राफार फट'ग्राफार जानो हागोन आरोना बेयाव सिगनेचार होलांसै आंबो दायो नैबो नायनो हागोन नै बेबा मा बुस्थुलै बोरै मोनथिबावनो जोंलाय नैबे गोदोनि नै बाथौ बायदिसिना दं नै बाबा शिब का जो पेंटिंग है उसमें बनाया गया मुझसे प्रेस करके ये पेंटिंग खबर था लोगोफोर मेरला आरो दं बेयाव बेफोरबा मा मा जाखोलै नै ओरैनो होदलानायल' नुखायो जोंथ' मेन पेनेलाव नायनो हागोन नै लोगोफोर बेनो तो लोगोफोर नोंथांमोना नै आंनि उनाव नायनो हागोन माबायदि न' नै मा न' जाखो आंबो बारा हमनो हायासै आरोना बेखौ माने बर'नि राजानि न' होनलाबायदों नंगौना नङाथाय सिङाव गाखोना नायनि र' सिङाव हाबनानै नायनि माबा दङ तो लोगोफोर सिङाव हाबनानै नायनि आंबो मा न' जाखोथाय बारा हमनो हायाखिसै आं बेखौ नै गाखोग्रा दंलायबावो रुम सिङाव हाबना नायनि र' मा मा दङ गोजौआव नायनो हागोन नै हानिसो खोमा बे बुस्थुआ ना हाना सिमेन्टनिसो एसे गोरा गोरा बुस्थुआ नैबेजों मटर दंदां नै न' सिङाव हाबैनि लोगोफोर माबायदि र' बहा न' सिङाव नै फिथोब थोबनाय दंलायलायो नै लाथा एम्फौनि फिथोब लाइन लाइन खानानै दोनदों नै थ' बेबायदि नै न' सिङाव लोगोफोर नायनो हागोन बहा मावलायबावो नै मावग्लुंलायथारो दे फट' लादों नै सिख्लाफ्रा फट' खामानियाव होनां केमेरामेना नै नायनो हागोन नै फार्स्ट BIKF 2023 माने फट' खेबजानो हागोन बेयाव नै ओमफ्राय बैयावहाय दङ बड'फा उपेन्द्रनाथ फुल लाइन लाइन दोनजोबदों नै बेयाव फुल दङ लाइन लाइननो गासिबथिंबो फुल दङ बैयाव गोजौआव नायनो हागोन नै बड'फा उपेन्द्रनाथ दख'ना दागासिनो नै राभानिसो नामा नैबे दख'नायालाय Ramir, गारिया माथो जाथारलांनिया खननै जाबायलै दिनैनिया खननै जाबाय लोगो मोननाया जाय गारिया माथो आयौ बांगालिसो सिङाव जाजोब्बाय नामा मैदेरखौ नायनो हागोन नै सुन्दाया बहाब आसोला मानै दं बेयाव मासे बै गोजौना मा बुस्थु मा दाउ जाखो बेलाय मै दङ बेयाव नै गान्दा राइन' गोजौआव दाउबो बालायबावनोसै माथो ओमफ्राय बे मानैयालाय गोजौआव मा खालायखो बिसोरलाय बारखोनानै दं आसोलफ्रा गोजौआव आसोला बेयावसो दं नै
बै गोजौनिखौसो जानो रोंदों नामा बेलाय थ' नायनो हागोन नै लोगोफोर बेयाव सिगारेटआ बेसेबांबा गिदिर आरोना नै ओमफ्राय बेयो साइडआव लिरना होजोबदों बिनि साइड इफेक्ट आरोना सिगारेट सोबबा मा मा जायो थैयोबोनो सिगारेट सोबबा नै लोगोफोर नायदो ओमफ्राय सिगारेटआ नै गोजौआव अर जोंलायनो दंलायलायो बेखौ सोबनांगौबा सानबा दसनिसो नांखागोन आरोना खुगायावनो हाबजाखानाय नङा नै बे आजां गाजां गिदिरखा सिगारेटआ दिनै खोथलिफानानिसो लोगोफोर बे नायदो नै लोगोफोर खोथलिफानाजोंबो बेबायदि जायो आरोना बानायनो रोङोबा थ' दायो जों ओंखाम जानो नारबाय आरोना लोगोफोर मानि ओंखामबो मोनजायो नै बेयाव ओमफ्राय नै बेदर गैला दै ग्रेभिखौ लाना फैबाय जोङो बेदरा जोबजोब्बायमोन नै दालि मोनबाय ओमफ्राय लाब्रा एसे लाना फैबाय जोङो बानलु लाना फैबाय बेदरा दहाय सिगाङावबा मोनजागौमोन आरोना लोगोफोर नै बेनावबो गैला बेदरा दहाय सिगाङावबा मोनजागौमोन थ' ओंखामबो उखैबाय नालाय लोगोफोर बेखौनो एसे जानानै थांसै आरोना दा नङाबा लामायाव उखैलांगोन ना नै जाग्रोनोसै जों लोगोफोर थ' दायो जों ओंखाम जाखांनानै फैबाय ओमफ्राय एसे मोसानाय नायबावसै बेलासिबायबो नै दसे थानानै थांसै जोङो ओमफ्राय बेयाव मिटिङा जागासिनो आरोना थांफिननोसै जों लोगोफोर गाबोन फैफिनसै जाय फैनो नोंथांमोनहाबो फैबानो जाबाय मोजां बेरायनो मोसानायबो दङ दायो मिटिं जागासिनो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरोना लोगोफोर कमेन्ट खालामनानै हर लोगोफोर गोसोखौ मोजां मोननायनि थ' बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनथाबैनो